मा होनदों इमि? औ जुरि दा बे जोंहानाव फैनाय नानिना न'आवबो रावबो गैलानो बिमाबो गोमाबाय बिफाबो गोमाबाय। मा? दाथ' गथ'आलाय मोजांमोन ओमफ्राय जेला जों बेखौ लायनो थाङो अब्ला बिमादै जानायनावसो दंहैयोमोन नालाय हाबाब बुंनांला आरो जिबायदि गाज्रिमोन आयौ दाथ' बुनोसो नागिरबावदोंमोन मिन्थिबाय। आयौ गथ'नि जिउ जारिमिनखौ खोनानानैलाय एसे बोरैबा दुखु मोनलायलांबाय आंहासो। दाथ' जिबायदि नांलायनाय जादों हजोंबो ओमफ्राय दा गथ'आसो नङा माने इमि रावबो फेमिलि मेम्बारफोरबो दस्रा गैला। दाथ' गैया बायदियानो। आयौ होमबालाय मा जाबावनांगौ जाखोसै? आंथ' जेबो बेफोरबायदि होननानै मिन्थियामोन। बिमाबो गैला बिफाबो गैलाबा हारसिं मा जाबावगोन फालाय? आंलाय नङा माने मोजाङै मोजां आलासि जानो फैदों नालाय फैदों आरो बिदिसो नंदोंमोन। आलासि जानायाथ' फैबाय र' जुरि दा ओमफ्राय आं एसे गथ'खौसो साननानै बोरैबा मोनदों। औ बहा थांगोन बेनोथ' जाबाय आरो दाथ' नै जोंनाबो न'आ हाजोबाखै एसे नांबावगौ। जायगा दंनायबाथ' जेबो प्रब्लेम नङामोन नाथाय दा बेनोथ' मा खालामबावनांगौ जाखो होमबालाय? आंथ' बिदि फैथारदोंसो होननानै मिन्थियामोन ना। दा जोंहाबो लाखिनो नङानो नै एसे माने जों थांनोबोथ' बोरै थिननो हानो देनाय एसे अन्थाव बाथाव गथ'खौलाय आरो हारसिं बहाथो थांगोन बेलाय। औ र' एसे उनाव सानैजागोन रायलायजागोन बेफोरखौ। होमबालाय जुरि होमबालाय मा जाबावगोन फालाय बिदिबा? संसार होनबाथाय खाथ्रालै मानिफ्राय मा जायो मानसिनि लाइफबाथाय। दा नुवाखै बेफोरबायदि गथ'नानो बिदि जुदि जायोबा जिउआ मा जाबावगोन फालाय? नै नायदो बेबा मा जाखो मानोलाय बेयाव गारनांगौ जाखो बाहेरथिं दोनहैबानो जायो दाखोरफोरखौ। बेफोरलाय माथो जाखोब्रा गारहरनोसैलां। मैगं फोनो हाबाब हामा जाखो बेलाय बबेनिफ्राय गोलैबोखो बेलाय? गथ'फोरनिनो खामानि जागोन बियो। बोरो माथो लिरनाय दङ? सोरथो खुबै हरखो माथो बिदि लेखा थनलायलायनानै माथो लिरनाय दंसै नांगौना नाङा जाखोबा बोरो? I love you सोरनि खामानि जाखो सोरनि फाव जाखो बियो? बुरै मानसिखौ बेफोरबायदि एदावनाया हाब लेथारसो बिदि लिरना हरबावदो। गोथो दंबाल खाथियावलाय। बोथोराबो मोजांथारलाय माथो दिनै। Oh my god बिदिबा बोरायनिसो खामानि लाजिनोबो रोंला नामासै बे बोरायालाय बेफोरबायदि फाव खालामनो दासो। बोराय मा बेफोरो मा? हाब नोंलाय बावलाय माथो खालामबाय थाखो? आंनि खालामनायखौ दोनथ' नोङो। मा बेफोरो मा? लाजिनायबो मोनासै नोङो बेफोरबायदि बैसोआव बिदि खेला खालामनो गथ'फोरबायदि। मा जाखो बेलाय? मा जाखो? दासो होननो लिरामोन नों बेफोरबायदिनो जायाफ्रामानो दा गथ'फोरा बिहामजोआ फिसौला फिसौजोफोरा नुबा मा साननांगौ जाखो? माथो खालामखोब्रा आंलाय? बे I love you लिरनायालाय माथो फालाय? आं लिराखैलै। जायाफ्रामानो एसे दस्राथिंसो गाहरनांसिगोन मा साननांगौ नुबा सोरबा। आइया आं जेबोखौनो खालामाखैमोन। बुरै दा बाथ्रायानोथ' बोरै बिदि जाखो? लाजिनो रोंलाहाय बे बोरायाबो दासिमबो बे बैसोआव बेयावनो गारना गालांसै आं। मा जाखो बेलाय माथो रावबो गैया? दाखोरफोरखौ बिदि गारो नालै र' एसे साइडथिंजाय गारहैनोसै आं। एसे जायगा नायै नायै गारहैबानो जायो जेराव मेरावनो दोनलाबायोलै। ओहो हारसिं असायनायनि मजायानो आलदा जाखायो माथो। माथो मोनबा गाहरनोसैलां बेयावनो। हाब सोर मा खुबै हरखो आंनावलाय? आयु इसान उन्दैफोर मा खुबैना हरखो बेलाय आंनावलाय? बेलाय मा लिरदों? I love you I love you नोंसो बिदि आंखौसो बिदि लिरनानै खुबै हरबावलायदों। बांद्राय गोबावबोथ' थानो हानाय नङा एसे थाब थांनांगोनलै। इसान उन्दैफोर जुरि आयु मा खालामबाय थादोंमोन नोंलाय बावलाय? मा खालामबाय थानो जायानो जायासै ओमफ्राय नोंनाबो आंखौ बेफोरबायदि लिरना हरनायनि जाहोना मानो बिदि खालामनाय? माने मा होनखोथाय आं बुजिलाय लाङासैलै। लाजिनोसो ओंखारबाय आं इसाननि बेफोरबायदि खालामनायखौ नुनानै। नाथाय मानो लाजिखो नोंलाय आंखौलाय? लाजिनाङालै जुरि गावनि न'नि मानसिखौलाय। मा होनखो? दाथ' आरो सोमोन्दोआव बिदि नालाय जोंहा नंगौ नालाय नंगौब्रा जुरि लाजिनायफोरखौलाय मानोथो लाजिलायबावनो दानि जुगावलाय। इसान नों बिदि खालामनानै लाजिनोसो ओंखारबावाखै आंनासो गन्थ'आनो जलायलांबाय। मानसिफोरा नुब्ला मा सानगोन बेफोरबायदि होननानै मिन्थियोब्ला? मा साननांगौ आरो रायलायनायखौलाय माथो साननो। आयै बुंनायफोराबो
र' अब्ला बियो मा आंखौ मानो बिदि हालाय होलायनांगौ जाखो नोङो मा होनखो जुरि मोजां जायासै बेवहायबो दोनजानाय नङा बेखौ दा मानसिफ्रा नुबा रासिं सिं जागोन ना आंथ' जेबो बिदि खालामाखैमोन मा होनलांखो होमबालाय बेलाय बेफोरबायदि खालामनाया मोजां जायासै साननाबो बेफोरबायदियावनोथ' गन्डगल जासोयो हाब मा जाखो बेलाय सोर खुबै हरखोलै आंनावलाय नायनि र' आयु ओमफ्राय मादै सासेयाबा बहा थांखो I love you आयु ओइ बेबायदिसो खुबै हरबावलायबाय आरो बियो माने बेबो आंखौ मोजां मोनखायो ओइ बास होमबाथ' खोथायानो खोथाम फाग्लिया साला आंखौबो मोजां मोनखुमायो आरे माथो सानसोलाय बाबिसो मिन्थिगौ नामा मादै जुरियाबा बहा थांखो सानसोरां दिनै रासिन गोदैसिन खोनादों माथो गारांखौ गोसोनि खोथाखौ बिदिसो बुंबाय आरो नोङो नों मा खालामबाय थादों बेयाव ओमफ्राय बेखौसो बुंनो नागिरदोंमोन आरो नोङो ओमफ्राय नों मिन्थिबाय आरो मोनथिबायथ' आरो दे आं बुंनो सानखादोंमोन ओमफ्राय नों मिन्थिनायानो मोजां जाबाय बेखौनोथ' आंबो बुंनो सानखादोंमोन ना नों बुंग्रोबाय जे ओमफ्राय मानोथो देरि खालामबाय थानो बेखायनो बुंखानांगौ आरो ओमफ्राय मादै जुरियालाय बहा थांदों नों नुदों जानोलै आइया बहा थांखोथाय बैयाव दंमोनथ' माथो दे होमबालाय आं बेखौनो नागिरगासिनो आं दहाय न'आव थांनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन मिन्थिबायानो बियो होमबा आं दहाय इलिसानोबो बुंखाबाय नालाय आं साननैसो थानानै न'आव थांनोसै होननानै र' होमबालाय दे दे होमबालाय येस जाथारबायलै होमबाथ' I love you truly हाथरखि नोंनो गोसोनि खोथाखौ फोरमायबालाय माथोबाव आरोना हाथरखि जोंनि बागाननिनोमोन बियो जा मोजां बारखादों नंगौ ना थेंक इउ जा मोजां मोनो आंबो दे होमबा ना आइ लिंहरदों र' मानो खानाय बागाननि बिबारखौलाय आंनि आफायासो गायदोंमोन माथो जाखो गोसोसो गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो निमाहा मेहेर मा जाखो जेबो नङा आउट एखनबा बुजिनोनो हाया आं बे मानसिखौ बिबारा जि मोजांखा जा समायनाबो नुखायो ओमफ्रायो बिदि बिबारखौ नुयोब्ला गोसोफ्रानो मोजां मोनथारो आंनिया ओरै लाबो नोंनो बिबार नांगौ आंखौ बुंनो हाया नोङो बिबार मा जाखो मेहेर कन्ट्रल I'm sorry बे बिबारा बारा मोजां नङामोन ओमफ्राय नोंनो बिबार नांगौ ना आं लाबोगोन ना हाथरखि माखौ सिन्था खालामदों नोंलाय बेनिफ्राय साबसिनखौनो लाबोगोन आं आदाखौ बुंखादोंमोन आङो माने बे बिबारखौ आं दसानसो होगोन होननानै दाख्लिनिफ्रायनो फसायखानायमोन ना आं मिथियामोन ना दसेनो बोरैबासो मोनजोबलायबायमोन दिनै आं नाथाय मानो मेहेर प्लिज आरो बेबायदि दा खालामसै नायनो हाया आं नोंखौ रावजोंबो फाग्ला बादि मोनजोबो आं नायनो हाया नोंखौ रावजोंबो सरिलै सरि नों थाथ' र' दसेनो मा जायो बियो माखौ रागा जोंखो बेलाय दा ओमफ्राय थाब फैयाबासो फैगोन दे आजा फैगोन मानोथो फैया जानांगौ जाखो नोंखौ हगारनो बादोंला आयु मानोसै आबा ओरैनो आंनि आफा नालाय आंनि गोसो नङाबा आंबो थांफागोन नोंसोरजों ओमफ्राय दिनैलाय मानोथो एसे अख्रा खालामबाय थादों नङाबा ओरैनो आरे जोंथ' दानो फैगोन ना मेहेर बेथा नाजुरि दे बाबा सना नों न'आव थाद'बानो जाबाय ना गावस्रा बेरायनोसो थांनो नागिरखादों दां बिदि नङाथ' बाबा बेरायनो थांबाखि जों नोंखौ लांफाया आं नोंखौ हगारनो बादोंलै गावनि बिफाखौनो हेगारहरनो बाबाय दिनै मा जादों बेलाय सनु दे जोंथ' हस्पिटालावसो थांगोन ना नोंनि आइखौसो लांगोन दा ओमफ्राय आंखौ मानो लांफानो हाया मा खालामहैनांगौ नों दिनै बेयाव दे दा फैनायाव जाग्रा लाफागोन आङो मेथाइ नोंसोरनो
दे थाब फैगोन होनबायना जोङो थाथ'थ' आलासि दङ ना बिथा आलासिबो जों थाथ' नङाबालाय माथो हाबा नों एथ' गिदिर जानानै जोंजों थांफानोसै आरो माथो जाखो मानो हगार हरनो बाखोब्रा आंखौलाय बांद्राय बेरायबाय थाबा मेगन सायोलै आङो आंजोंबा बेराया नोङो देरा माबाफोर बुंदो ना आंलाय मा मिथिगौ सोरां थांफायोनो लांफादो लाङा होनबा मोनथिलालै आङो आयौ आंनि आबा सेंग्रा देनायनाय हामाब्रा दे दा फैनानै नोंजों थाबाय थाखागोन दा आङो थगायदोंसोदां थगायबाय नामा आबा दे होमबालाय गुड बय आबा सना नो बेड बय दे जायखिजाया दा मेथाइ लाबोगोन ना सना औ अख्राबाथाय अख्राथार माथो बेबो गथ'आ माइनाव दे दिनै जायखिया डक्टरनाव थांना फैखाथारसै है थाङाबाबो जायोमोनलै सोरां जाया बेमार जालुबाय थायो माथो थु बेमार गैयाहाय मा आंनाव जानला मानला बेमार जालाबायनो हाया जुदिनाव माथो होमबालाय बोथोर लायै बोथोर सोलायबाय एखनबा सम सम बेफोरबायदि जायो आरो मा अ आच्छा माथो आंनालाय बिदि जायाथ' है बाद दे आलासि गोनां बेखायनो थांनो बाखाथारदोंमोन आं सोरां माथो होमबालाय न'आवनो लेंहरसै आरो मा नाङा दे होमबालाय थुदो आरो गथ'आनो मोनसेबो फैला माथो जोंहानो गंसे बायनांसिगोनलै ना जुरि ओमफ्राय आं सालायगोन ने ओइस जायो जानायालाय माथो बेथिं थाफैनानैसो मार गोजान जाबायलै जोंना लामाया हजों बैथिं थायोमोनबा लामा गुदियावनोमोन नालाय खाथि जायोमोन दे दाबो जेबो नङाना औ सोरां I love you I love you बुंस'ना गोरबोनिफ्राय नों आंखौ औ बेबि गानसैलै ओमफ्राय ससेया बोरैमोनलाय आं खोनाफेराखैनो गानखौनो आयै गानखौनो खोनाफेराखै आं गानखौनो खोनासङाबा मा बुंखो गान खोनासङा बबे रायजोआव दंलै नोंलाय आं एकदम गान बेफोरनिफ्राय एकदम गोजानावसो आंनाव बिदिनि हुदा गैयालै मानोसै हुदा खालामनांगौब्रा बेफोरबो टाइम पास ना एखनबा दुखु सुखुफोरखौ बावलायलाङो नङा होमबा गान खोनासंनानैबो बेखायनो बिन्दास थानांगौब्रा ओमफ्रायथ' नोंसिनाबो जों बायदिसो न' औ माथो सानामोन नोंलाय मानो होनबा आंबो बांद्राय गोनांनि न'आव ना थांनो लाजियो औ आच्छा औ ओमफ्रायथ' बांद्राय गोनांनियाव ना आं बिदिखौ बांद्राय मिलायनाय मोना बांद्राय गोनांखौ मिलायनाय मोना नाथाय मानो होनबा जोंहाबो न'आव नोंसिनि बायदिनो ना बेखायनो ओमफ्रायथ' आंलाय सानदोंमोन नोंबो मालाय गोनां न'खरनिसो होननानै नङाथ' नों बिदि नंदोंमोन आरो ओमफ्राय दाथ' जोंनाव फैना मोनथिबायना मोनथिबायथ' आरो नों जेरैबायदि सानदों बिदिथ' न'आनोना ओमफ्राय आंनि न'आवथ' दाबो लाङाखैनो आं नोंखौ आंनि रियेल न'आव जेराव जागोन नों आंनि रानि ओमफ्राय नोंनि आइया मा जादोंनो मोनथियालां मालायबा मा जादोंबा दे होमबालाय दाथ' डक्टराव थांबाय न' एबार मोजां जासिगोन दे औ मोजां जाबानो जाबाय आरोलै ओमफ्राय नों बरिंथ' मोनाखैना जेबो बिदिथ' मोनाखै आङो दे मोजाङानो होमबाथ' ओमफ्राय ओइ लामाथिं बेरायनो थांनो आयौ दानो मा दानो दुनोब्रा जेलानो गोसो अब्लानो थांनांगौब्रा माने गोसोखांबानो खालामनांगौब्रा थांनो घुगुनि जानानै फैगोनब्रा आङो औ सिंग्राबो जानानै फैनोसैब्रा थरसे थरसेनो ओमफ्राय थांजागौमोन आरो माखौथो नायबाय थानो होमबालाय थुदो दायो दसे थानानै थांनोसै नामा इस मानोब्रा इलिसाजों दायो जमा थांनोसै आब'खौलाय मानो नांलायगौब्रा आंनो दंखायोना गावालाय माबा आंखौ लांखार जानोसो गिखो ना माखोब्रा बिदि नङालै दे रा होमबा थुदो ना दा दसे थानानै थांनोसै दे होमबा दखानाव थांना फैग्रोनि आं र' नोंनो बुट मटरबो लानानै फैगोन आं मोनथिबाय
ओइ दान फैफिनगोन आङो थाथ' जागोन ने ओमफ्रायथ' बेबायदिनो थाबाय था आरोना हेपि दा बेरायहैनोसै दसे थानानै I love you लै हाथरखि दानिफ्रायल' नङा बेसेबा गोबावनिफ्राय आरोना आसा खालामो नोंनिफ्रायबो येसानो जाखागोन दा नङाबा ना बे मानसिया माथो मानो बिदि थायो